जों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि गेदेरथार मोनसे सिमांजों गासैबो बिथिंनि जौगानायनि हाबाफारि आरो नोजोरखौ लाखिनानै माखासे हाबाफारिफोरखौ जोङो लाबोबाय थादों। बिनिनो फुटबल गेलेनाया जोंनि मोनसे गोनांथार मोनसे हाबाफारि हिसाबै थांनाय माखासे गोबाव समनिफ्राय जायगा मोनबोदों। बिनि अनगायै गुबुन गुबुन गेलेनाय हाबाफारिफोरखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोदों। बेबायदिनो दिनै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि सिंनि इउनिटफोरनि गेजेराव इन्टार इउनिट टुर्नामेन्ट आन्डार 13 फुटबल बेखौ खुंदों। जोबोद समायनायै बे हाबाफारिखौ खुंफुंबाय आरो जोबोद समायनायै दिनै फाइनाल मेचआव मंगोलियान आरो बरलाउगावनि गेजेराव बे बादायलायनाया जादोंमोन। दिनै मोनसे राफोद गेलेनायनि गेजेरजों देरहासार जानो हाबाय 4-1। दा बियो जोंनि थाखाय खोब नायथावना मोनसे गेलेगिरिमोन। बियो दिनैनि मोनसे गेलेनायनि मोनसे नुथाय। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि बाथ्रा जोङो हारि दानायनि जेरैखि एक्टिभिटि, बे एक्टिभिटियाव स्पर्ट्सआ मोनसे जोंनि थाखाय गोसो होथावना मोनसे, मानोना बेजों सासे गेलेगिरिया गावनि केरियारबो बानायनो हायो आरो सासे गेलेगिरिनि केरियार जानायजों लोगोसे न'खरा बेवहाय गोजौ फारसे थाङो, हारिया गोजौ फारसे थाङो आरो हादरा गोजौ फारसे थाङो। दा बेबायदि मोनसे गेदेरथार सिमांखौ लानानैनो जोंनि गेलेगिरिफोरखौ जों बोरै जायगा होनो हायो, बेनि थाखाय जोङो गेलेनायनि मोनसे स्पर्ट्सनि मोनसे प्लेटफर्म बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होबोनो नाजाबाय थादों। बेनि गेजेरजों जथेस्थ' जोंनि गेलेगिरिफोरा दिनै मोनसे नङा मोनसे लेभेलावहाय दिनै गेलेहैदों। नेसनेल लेभेल, स्टेट लेभेल बा गुबुन गुबुन एकाडेमि बा गुबुन गुबुन क्लाबाव जायगा लानानै दिनै गेलेदों आरो बिथांमोना दिनै नेसनेल लेभेलनि प्लेयारबो जानो हादों। आरो सोरबाया नेसनेल लेभेलनि प्लेयार जानो हायाखैब्लाबो बे गेलेनायनि इनडाइरेक्ट माखासे बेनिफिटफोरखौ दिनै गाव हिसाबै मोननो हादों आरो बेबायदिनो न'खरफोराबो दिनै जौगादों। दा बेखायनो जोङो बेबायदि मोनसे गुवार आरो गिदिरथार थांखिखौ लानानै दिनै बे आन्डार 13 जेनाखि फुटबल टुर्नामेन्ट बेखौबो जोङो लादों, हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि। दा बेवहाय जोंहा मोनसे बाथ्रा हाबनानै दङ जे उन्दैनिफ्रायनो जोङो कचिं होनायनि गेजेरजों, उन्दैनिफ्रायनो जोङो थुलुंगा होनायनि गेजेरजों बेफोरबायदि हाबाफारिखौ जों जुदि लायोब्ला बिनि साक्सेस आरो बिनि एचिभमेन्टआ साबसिन जायो, बेखौ जोङो नुहुरदों। बेनि थाखायनो जोङो बे बाथ्राखौहाय साननानै जोङो इन्टेनसिभलि बाथ्राखौहाय साननानै जोङो मावनाय जादों। दासिमाव बड'फा FC खुलिबाय। बे खुलिनायनि गेजेरजोंबो जोङो जोंनि गेलेगिरिफोरा आइ लिगआव बाहागो लाबाय थांनाय बोसोराव आरो देग्लाय स्टेट लिग गेलेदोंमोन, नाथाय आइ लिग गेलेनो थाखाय क्वालिफाइ जायाखै। अब्लाबो जोंनि गेलेगिरिफोरखौ मोजां नुनानै नेसनेल माखासे एकाडेमिफोरा लांनो थाखाय थाग थियारि जादों। बेयो जोंनि थाखाय लासैयैब्लाबो बियो जौगानायनि लामाथिं आगान सुरबाय थादों होननानै जों सानो।